फैबाय सौफैबाय औ सौफैबाय रम्बासी नैबे आंनि बिजनेस पार्टनार महेश्वरनि फिसाला अन्थाव बाथावथार गथ'आ दुखुनांथाव बाथ्रा दि बिनि बिमा बिफाया ट्रेन एक्सिडेन्टआव जिउ गोमानांबाय बिनिखायनो आं दिनैनिफ्राय जोंनावनो थाथोंसै होननानै लाबोफानाय जाबाय लाबोफादों मोजाङानो जादों जोंहाबो निराया लोगो मोनबाय मा मुं बाबु नोंना अरन जोबोर मोजां मुं नै बियो निरा नोंसोर सानैजों दिनैनिफ्राय लोगो जाबाय दै फैदो अरन न' सिङाव दे आं गाखोनोसैलाय देहाय दे थ' लोगोमोन जोंहा थांदिनि थहाय थांसै फैद' लोगोफोर जोंहा गाबोन फुङाव गेलेफैबावगोन दे नों मानो आं खिलुखौ लादोंहाय बहा लाया बेलाय माथो आं लायाखै नों खर'आव मानसि थाया होमबा आं मा मिथिगौ नोंनो लादों आं लायाखै नों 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 लादों बाय मम्मी बाय पापा बाय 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 नों होमवार्कखौ लिरबाय नामा गैयाहाय मैया टिभि नायनानै बावदों होमबाथ' नों मिसजों बुजाखाबाय फैदो अरन मा खिना फैदों नों फाग्लि खालि रायजानायल' खामानि मावो नोङो गुड मर्निं Good morning. Sit down. Hah? बेखौ सोर आखिया? हा? नोंसिनि गेजेराव बेखौ सोर आखिया? बे आर्टखौ सोर आखिया? बे मानसिखौ? हा? सार बेखौ निरा आखिदों निरा आखिदों? औ निराया ओरै फै खाथियाव फै माबार मानो आखिया नोङो? फै माबार बेखौ मानो आखिया? हा? मानो आखिया? आखाइ हट आखाइ हट सार निरा आखियाखै आंसो आखिदों बिदिब्ला नोंसो आखिदों ओरै फै खाथियाव फै मानो आखिया नोङो हा बेखौ मानो बेबायदि आखिलाबाया हा मानो आखिया नों बिदिखौ साला फरायसालियाव फैदों ना गाज्रि हाबा मावनोसो सोलोंदों नोंलाय हा आखाइ हट मानो आखिनांगौ नोङो बेफोरखौ हा मानो आखिदों हा हा बेफोरखौ हा खामानि गैया नामा नोङो हा हा मानो आखिनांगौ नोङो दिनैनिफ्राय जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला नोंखौ बे स्कुलनिफ्राय आउट खालामनाय जागोन गोसोआव ला हा थांदो सिदा
मा जादों नीरा नोङो मानो एथ'ग्राब सिरि I'm sorry अरन नों दिनै आंनि थाखाय बुजानांबाय आं दिनैनिफ्राय बेबायदि खामानिखौ मावथारला I promise No माथो नीरा गावनियानो हाबाखसै हाबाखसै पाप्पा बेखौ गाव न' बेखौनो हाया नै आंखौ नाय No आब' दैया लोंदो आनै सारा मोजां गाव आनै आया हाबाखसैसो पापा बे रेडखौ गाव रेडखौ सोरबाखि हिन्जावखौ गियोलै थोद जाम्बा आं हिन्जाव गिनाय बाथ्राखौ बुङाखैब्रा हिन्जावफ्रासो जोंखौ मानो गियो बे बाथ्राखौसो बुंदों आं आंलाय बेखौनो नोंनावबो जाम्बायानो रुजुनखौ हायि दङ बाथ्राफ्रानो नालेंखराव हाबा जाबायलै जाबाय बारा दा बुंसै मा बुङा बुंजाथ' बाथ्रा बुङोब्ला ओइ बस हनै नोंनि बिउटि कुइना फैगासिनो दं वा औ बेले बा माथो लोगोआवलाय हेन्डसाम किंआबो दंफायो थोद जाम्बा नों सिरि औ थांगौ फान्था गेलेया लाइनखौ क्लियार खालामनो ओइ नीरा सना नोंखौ नुनानै आंनि गोसोआ जाबाय सिरा मेगननि खामानिजों थांबाय थिरा ए मिस्टार बेफोरखौ मा बुंदों नोङो हपलेस ओइ मिस्टार नोंनि बे आसिखौ दबथाय मानोना आं बे आसिजों फामलुबो गोसोनानै जानो हायो मिथिबाय वा होबायलै जोंना नाथाय आं बे बानलु नोंखौ अ टाइम खुगायाव ग्लब जायो बेखौथ' नों मिथिया नों मानो मानसि गाज्रिफोर थरख' जालायबाय थादों नोंखौ गाज्रि आखु देखायनांगौ आं बोरै सहायनानै थानो नीरा नुयबाय थाबानो जाबायना थौदो लोगो थांसै हाब माथो बोरै जाखो जोंनालाय बसा माथो बोरैबासो बुंजाबाय सिनायाखै बे राखेंखौ मा जाखो बस बोरै जाखो एबाराव हले गला बे आंजों आया होद बे टेलिफन मोनसे नंनायनि नङैनि क्रिं क्रिं हेल' आं राखें बुंदों हा राखें सोर राखें नोंनि बिबौ आंनि आबौआथ' राखें मुं गैया नों खिथा हा बे सैमा फिसा दंना गैया सैमा जोंनावथ' सैमा फिसिनाय गैया बबे सैमाखौ बुंहरखो ब्रालाय मा ओंख्रि सबायजों दाउजों अरना माथो दाबो फैदिया दहायनो गांगुखौ लेंना लायनो थिनहरदोंमोन आङो थांलाय बुलबुलि लेंना लायसै र' लेंहैनि नों सिथा आं नीराखौ मोजां मोनो अरननो खोन्था नङाबा लामानि जांसिखौ बोरै बोखारनांगौ आं बेखौ मिथिखागौ नङाबा मुस्किल जागोन बिदिब्ला राखेंआ नीराखौ मोजां मोनो आरो जोंहा अरन आरो नीरायाबोथ' आं मिथिनायाव गोथौयै मोजां मोनलायनाय दं बिस्रा बिदिब्ला गेजेराव बिलेन दंथारो बियो मेगन गैया नामा नोंहा नोंनालाय मेगन आन्थुआव ओरैनो नों ओंखाम जाहैनो लेंहैना बेनोलै जथ' टाइम नस्थ' खालामग्राया सोर मा फन हरबाय थायोथाय नोंना बिदिनो नोंसोर खामानि मावा जेब्लायबो गोदो नङालै बुलबुलि सना र' आं बाथ्रा फंसे रायलायनोसो नागिरदोंमोन रायलां ओंखामा गुसु जालांबाय बे लेदो बिमार बाथ्रा फंसेखौनो खोनासंनो नागिरा गारमासो
अरन नोंखौ ओंखाम जानो लेंहरबायलै आं उखैनो मोनाखै गांगु दहायलाय माथो ओंखाम उखैबाय होननानै बुंदोंमोनब्रा दाना मानो जानो थांदिया बोरो मानसि लेंना लायनो थांनाया गांगु लेंहैबाय सोरबा राखेंना माबा मुं माबा आबौ होननानै फन हरगासिनो दंलै बियो मा बुंहरदों माबा गावनि राखौ मोजां मोनोनोलै आरो माबा गावखौ हेंथा होयोब्ला गाज्रिसो जागोन होनदों मानसि लेंहैनाया एफा गोबाव बोरो अरनालाय होद उखैनाय मोनाखैनोलै दहायबा उखैदों होनलायबाय दानाबा मानो जाया जालायखोथाय बिब्दिब्ला आं लेंहैनि अरन फैदो ओंखाम जाहैसै आं जाला निरा मानो उखैनाय मोनाखै नों जायाब्ला आं जानाय नङा दे नों एसेबां मानो जिद खालामो निरा थ'दो बिदिब्ला फै दिनै हले लेक्सारा गोदान फैगोनलै बेखौ एसे मस्ला होनांगौ जाबाय नङा माथो फैदो थु फै नोंथां फै थु थु फै बबेनि लेक्सारार गोदान बियो नायगोन दा साला दिनै हले गलिया बियो औ गुड मर्निं Sorry. Well, now we are going to start our lesson, okay? Excuse me, sir. If you don't mind, we want to know your good name, please. Why not? My name is Srijut Rafat Khungur Birhang Galandang Nazari. गामिया जाहैबाय खोथियाबारि पोस्ट अफिसा जाहैबाय हाखरहाला आरो डिस्ट्रिक्टआ जाहैबाय दिन्दां फादां Anything else? No, sir. Thanks. बिब्दिब्ला दिनैनि लेसनखौ आवरायजेनदिनि आइदे थैंक यू मा जादों लोगो जेबो जायाखैबा मानोथो गोमजो गोसोथोबाय नालाय स्रा स्रा बुंनानै लाबानो जायोना बेबा आं साननाय बायदि सानोना साना उन्दैनिफ्रायनो लोगो मोनलायनाय दाबो बिनि गोसोखौ हमनो हायाखै आरो फाग्लि हमनो हादोंब्लाबो बिनि गोरबो सिंखौ मोननो हायाखै लोगो जाय गोरबो सिंनि अननायनि सुदेम फुंखाया निजिरा जानानै बोहैलांदों बे निजिरानि सुदेम दैया दैगोब्लानोथ' जायो अब्लाना नोंसोर सानैनि देंखो सुजुनानै हायेनाव बोहैलांगोन जिरिनो दा नोंनि खन्थाइगिरिया प्रेक्टिकेलाव फै जायो दे अरना एसेबां मानि अन्थाइ बिखानि मानसि नङा नोंल' माबा थाबनो बुंनानैल' लादो आवबा आं बावनानैसो दंमोन माखौ बावलायखो समफोर आंनि बार्थडे हायोबा नोंसोर सानैजों फैदो हायोब्लासो सानैजों फैथार नङा मानो मिनिलाबायखो मानो मिनिया सोरबा हिन्जाव गियोलै नोंखायनो नैबे बिखाया रोजानांगौ नोंथाङा बिदि होननानै जानला मोनला बुंब्लानो जागोन नामा आं जानला मोनला बुंनानै लानो थिननाय खोथाखौ बुंनानै लानो थिनाखैब्रा नोंनि बे गोसोनि खोथाखौसो बुंनानै लानो थिनदोंब्रा बेनोथ'लै देरहासार बेबो आंखौ मोजां मोना मोना बेनि गोसोनि खोथाखौ बोरै मिथिनो नोंनि गोसोआ मा थिनो गोसोआथ' गोबां सिमां नुयो सुखे नाथाय आं बोरै हानो जाय न'खराव आं गोदान जिउ मोन्दों न'आवथ' आं दिनै लामानि बिबारिसो जागौमोन आं हानाय नङा सुखे आं बुंथिनानै लानो हानाय नङा बिब्दिब्लालाय आंनो बुंनानैसो निरानो नाङा सुखे नों बे गोरोन्थिखौ दामाव नङाब्ला आं रावनोबो मोखां दिन्थिनो हानाय नङा बिब्दिब्ला जुजाइनि अरबायदि खामै जाबाय थाबानो जाबाय माथो खालामबावनो जिउआनो बिब्दिनोसैब्ला सहायनो नाजानोसै उनाव बिखायाव दावदाफ्लायाबानो जाबाय बुरबुलि माबार बिरबोदों नों बुरबुलि आया साला फिसानाय फनखौ सोर बानायाब्रा खामानि मोनसे मावथ'नोबो मोना बोरो सोर हरदों हेलौ सोरबि मिनि आया शेराप आया माखौ मिनिलाबायखो गावनो मिनिनो थिनहरनानै होद जाम्बा आं
नोंखौ मिनिनो थिनाखैना आं मिनि नार्जारिसो मिरानि लोगो ए आंलाय सोर गांगु माबालै आदै मिरानो लोगो मिनि फन हरदों ए बोरो हेल' हेलौ आंकोल आं मिनि बुंदों अ मिनि बिटि मा खौरां दिनै आंनि बार्थडे हेपि बार्थडे टु इउ मिनि थेंक इउ आंकोल मिराया ओंखारबाय अ ओंखारगासिनो दं बियो बिदिब्ला थाब थिनहरदो जागोन दे बाय आंकोल बाय सोरनि फन पापा ओइ माबा नों लोगो मिनिनि फन नोंखौ थाबैनो लेंहरदों गारियालाय पापा ड्राइभाराथ' गैया बिसि लोंजादोंनो न'आव थांबाय बिदिब्ला आंनो ड्राइभ खालामसै नाथाय बे बिहिराव नों गारिखौ सालाय हागोन जानो आइ नाङा आइ नाङा नों गारिखौनो मोजाङै ड्राइभ खालामनो हायाखै नांगौबा नों अट'खौनो लाना थांनो हायो माम्मी नों हिन्जावनि फिसा होननानै मानो एसेबां लोरबां सानो आंहा आंनि सायाव कनफिडेन्स दंखायोना ओंखायनोसो लांनो नागिरदों गारिखौ हामबायसै दे हामबाय न' साबिया लांफैदो नाथाय मोजाङै सालायलां जागोन पापा बाय माम्मी बाय पापा बाय सारनि आखियाखै आंसो आखिदों ए बिदिब्ला नोंसो आखिदों ओरैफाय मानो आखिनांगौ नोङो बेफोरखौ हा मानो हमनो हादोंब्लाबो बिनि गोरबोसिम मोननांगौ लोगो जाय गोरबोसिमनि अननायनि सुदेम फुंखाया निजिरा जानानै बोहैलांदों बे निजिरानि सुदेम दैया दैग्लानथ' जायो अब्लाना नोंसोर सानैनि देंखो सुजुनानै हायेनाव बोहैलांगोन जिरि जिरिनो आवबा आं बावनानैसो दंमोन माखौ बावलायखो समफोर आंनि बार्थडे हायोबा नोंसोर सानैजों फैदो आदै बेफोर बोरै जाखो मा खालामनो अरन बिलोगोनि बार्थडे जानो थांनायाव कारजों एक्सिडेन्ट जादों बिदिखायनो गारिखौ दालां दालां ओंखारथारदोंमोन आङो मा जादों डक्टर निराया एसे जेबो नङा एक्सिडेन्ट जानानै थैया बुरजा गदोंथ' दा एसे थै होनो मोनब्लानो पेसेन्टआ मोजाङाव फैगोन आंनि थैखौ नायदो सार आंना मिलिनो हागौ अ नायजागोन दे
गोसोखौ हमथाना लादो नोंखौना नोंखौनो लाथादो आं जेबोला आखाया आखाय हमलायनानै बिखाया बिखा बोजबलायनानै माबोरै मोनखोनो अ सना माबोरै मोनखोनो अ सना मेगनजों मेगन नायलायनानै आखाया आखाय हमलायनानै लोखि सारा फन खालि आं फैबा फैबाल' गाबग्रा बियो ना आंनावसो माबाफोर हायना मुलि दंबायबायो नामाब्रा थोद आंनावलाय मा हायना मुलि थालाबायोब्रा हेलौ गांगु गांगु आया गांगु गांगु आंनो गांगु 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 नोंसिनि ओमफानि फैसाया बेसेबां आफानि फैसायाथ' इसिबां गांगु गांगु नोंसिनि ओमानि फैसाया बेसेबां आइना एसे बांसिन नायस्रि गांगु गांगु नोंनालाय बेसेबां आरो आंनिखौसो सोंहरबावबाय आंना नायस्रि
जाम्बाखि जाम्बा एसेबां मानि जाम्बा जायोना मा जाम्बि बायदि नोंलाय आं नंगौखौसो नंगौ बुंहरदों दा मानसिनि सोरबाखि टेलिफनाव रायलायनाया माबायदि बेखौ हमनो हाया जाम्बाया आं बेखौ नांदो रायलायदों नोंसो बार मानसिनि बोरगासिनोलाय बोथारलाङो नै बहा नुजेननानै मा रायलायजेननानै गोसोआ गलिखो माबोरै गलिखो बहा नुजेननानै मा रायलायजेननानै गोसोआ गलिखो माबोरै गलिखो सना ओइ हिन्जावसुरि जाथ'वा फैनो आंजों फानजा गेलेबाय टिभिलाव मा अस्थाब माथो सलाय खारजों जोंगासिलै बर'बानो खाथियाव थाबाय नालायब्रा बोरै जोंनो अरन नाङा लोगो थांनो हो अरनालाय बिसिबां बिसिनि आथिं सिङाव थाबावनो बेनिखायनोथ' बिसोर साहस बारायगासिनो दं नाथाय जेबो नाथाय गैया निरा मिनि बुंनाय बाथ्राया थारानो आं नोंनि चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामबाय राखें गुड जिरायदो जागाव बस होखौ बोलो हो बोलो हो बोलो हो बस बोलो हो Oron, come on, Oron, Oron, come on, Oron, come on, Oron, come on, Oron, Oron, come on, come on, Oron, come on, Oron, come on, come on, Oron, Oron, come on. थ' थांदिनि बोरो नों मा आखियामोन दानो नङा निरा कमप्लिट जाजोबाखै आं मिथिया आं दानो नायथारगोन नों दानो नायोब्ला आं दिनैनिफ्राय नोंजों रायलायला मा होनदों नों बिदिब्ला उनाव दिन्थिगोनथ' औ दिन्थिगोन प्रमिस उनाव दिन्थिनांगोन हले आंनि बिखा बिख्लोआव नोंनि महरा थैसामखानानै थाबाय निरा मा खालामदों नोंलाय आहा देनां मेलथारियाव हाबनो मोनो खोमा थाखुमालायनायनिसो प्रेक्टिस होदों दा प्रेक्टिस नङा नों आंखौ थगायथारदों ना आंलाय मानो थगायनांगौ जाखो माबाले बै जिनिसानो आंखौ नुबाथाय गाबोब्रा मा टेलिफना नोंखौ नुबानो गाबो गाबाबा थोद जाम्बा बेखौ दस्रानिफ्राय डायल खालामब्लासो फना गाबगोन दा आया नै आंखौ नुबाय नालाय गाबथारलायबाय हेल' औ अरना दहायनो बाहेरायाव ओंखारलांबाय जागोन दे औ ए सफैबाय औ हा माथो ओंख्रि संखोनो मैथाजों नाजों आरो ना गोरि बाथोन ओंख्रिखौ खोनानानै उदैयासो माथो सेब सेब मोनथारबाय माथो मोनखाजोब्बायबो बाबा मुलुगालाय बबावथो थांदोंनो लोगोनाव कन्ट्रेक्ट मावनायनि हिसाब दङनो बिसिनाव थांदों आइ फुंबिलियालाय बबावथो थांदोंनो कलेजाव थांनो ओंखारदों आयै आफा आं कलेजाव थांनोसै दे आइ दे थाब फै आं दिनै एसे गोबाव जागोन आइ लोगोनाव हाबबोनांगौ अब्लाबो सोरां बारां फै जागोन आइ हा बिमाया फिसा बुंबिलिनि खोथाखौ आन्दाज खालामदोंना खालामाखै हा माखौथो आन्दाज खालामनांगौ जाखो आं हले बिमा बिफाखौ थगायनाय बादिसो मोनबाय हा माखौथो थगायनांगौ जाखो सिदा सादा गथ'आलाय बिदि साननायावनोथ' गब्र'योलै बिमा फिसाखौ गोरलै साननोसै दानि मुगाया गोदोनि मुगा नंलालै बिमा दा इलेक्ट्रनिक मुगानिसो जुग एसे नोजोर लानाया मोजां आंथ' बिजामादैनि बार नांनाय बादिसो मोनबाय सोरबाखि गावनि फिसाखौ नंथारै राव रायलायो आंनि 45 बोसोरनि एक्सपिरियेन्सनिफ्रायसो बुंदोंलै बिमा
आंहा गोरोन्थिबो जानो हागौ हामबायसै दस्राफ्रा खोनायोबा मा नंनांगौ फालाय दैथुन दैथुन फुंबिलि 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 मा जाखो फुंबिलि मा जाखो फुंबिलि आथिङाव सुहाबदों सुहाबदों बहा बोरै बोरै र' फुंबिलि र' आदै र' फुंबिलि हानायमोनब्ला नोंनि बे लामा थाबायनायाव बिबारनि लामा खोनानै होगौमोन आं अब्ला बेफोर सुआ नोंनि आथिङाव हाबनाय नङामोन फुं नंथारै खोथाखौ मानो बुङो नोंगौ फुं नाथाय मा खालामनो जों सानैनि लामायाव थानाय सुखौदि जों दाबो बोस्रांजोबनो हायाखै दैथुन नों बेफोरखौ मा बुंनो नागिरदों दैथुन नोंगौ फुं आंनि फाइनाल आनजादाबो जोब्बाय आं दा न'आव थांनानैनो मोनसे राहा नागिरनांसिगोन बेनिखायनो आं गाबोननो न'आव थांनो सानबाय बिदिब्ला जोंनि मोजां मोननाया नों बेखौ मानो जिंगासिदों फुंबिलि ना नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैया फोथायनाय थायाब्ला मोजां मोननो हाया दैथुन अब्लाबो सानफ्लाङो मेगननि गोजानब्लानो गोसोआबो बावनो सम नाङा होननायखौ आंनि मोजां मोननाया अराय सैथो फुंबिलि बै दैमानि बोहैलांनाय दै बादि अराय बोहैबाय थागोन आं नोंखौ जेब्लायबो बावनो हानाय नङा फुंबिलि दैथुन हामबायसै फुंबिलि हामबायसै दागाब दैथुन फुंबिलि नों आं नोंनो आं दानाय आर'नाइखौ गोसोखां नेरसोनै गानहोनाय जाबाय फुंबिलि बे नों हरनाय आर'नाइखौ आं जेब्लायबो बावनो हानाय नङा फुंबिलि नों जिंगा दासि फुंबिलि आं नोंखौ लांफैथारगोन थाथ'दो फुंबिलि थाथ'दो बाय फुंबिलि सोरबाखि बिब्दि जायोलै गावनि गोसोनायखौ बुंनानै लानो हालायै थुद नोंगौलै देरहासार नोंथां नों थिगखौनो बुंदों लाभ अफ लिबार्टि इज कमन टु अल मेन होनदोंलै मोजां मोनलायनायाव बयहाबो मोन्थाय दङलै बाहाय गिनांगौ जेबो गैया आरो नों गियोबा बुंबानो जाबायना जों फोरमायना होगोन आं माब्ला फोरमायना लागोनब्रा नोंथांमोन नोंसोर जिंगा दासि जिंगासिनासो बुंदोंलै बे ओरैनोबा हिनजावफोरखौ गां दं होनना बुंखायो मालाबाफोर बिरनानै खुगा ब्लांसिनानै थानांबासो सयथि गल्डेन सान्सलै बे नों माबार बुंनानै लायखादोसो बे सान्सावनो नङाबा नै जों मुंसै र' नोंथांमोन नोंसोर थाथ' माथो दासो लाना फैदोंब्रा रेलगारिया मा जाखो What happened? मीरा नोंनाव एक्सट्रा पेन दं नामा औ दङ मानोना आंना रिफिला जोब्बाय बेखौनो एफा गोबाव नांबाय नोंनो र' थेंक्स डन्ट माइन्ड नों मिन्थिया अरन आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नाथाय No!
नै निरा बिमा मानो थांनायसाय अरंखौ लेङैनोसै आं बेखौनो हजों मुम्बाइआव थिनहरनांसिगोन थिनहरजागोनथ' नोंहा ओरैनोबा देहायाबो बारा मोजां नंखाया बेहा फाइनाल आनजादाबो जोबखाबाय र' आं लेंना लायनि अरन मा मादै नोंखौ नोमथेया लेंहरदों गावनि रुमाव जिरायगासिनो दङ नों थगायदो मादै आं थांगासिनो दङ दे बिदिब्लालाय नों फैदो दङ अरना औ फैगासिनो दङ अरन मानोमोन आदै नों गाबोन जोंनि कम्पानिनि मोनसे गोनां खामानियाव मुम्बाइआव थांनांगौ आंहा देहायाबो बारा बानजाया बिनिखायनो जागोन आदै मानो थांनो हाया जानो र' बिब्दिब्लालाय नोङो नैबे बेगखौ लानानै थांदो बे बेगावनो कम्पानिनि इम्परटेन्ट फाइलफ्रा दंजोबो जेखौ नांगौ बेखौ नों बासिनानै लादो जागोन आदै थांनानै मोजाङै सोलिहै एफा गिदिर सिटि हा बारा गोबावथ' जाहैनाय नङाना सप्ता खनसेल'सो नोंहा आरो बोसोर बोसोर जाहैगोन बायदि बुङो बुङाब्ला ओरैनोबा सानसे गैयैखौनो न'खराव लांदां लांदां मोनबाय थायो नों जेबो जिंगासि नाङा मादै आं थाबैनो फैफिनगोन दे अरन नों थांनायनि लाहार फाहार खालामहैदो थां दे बिदिब्ला मोजाङै थांदो दे थादो मादै मानो मिनिला बायखो मानो मिनिया सोरबा हिन्जाव थियोलै ओंखायनो जेबो अरन मा जाखो What happened? बोरै खोन्थाबावनो आं नोंखौ जे बेसेबां मोजां मोनो आं गोसो थोबाय नोंखौनो आं गोसो थोबाय नोंखौनो बोरै खोन्थाबावनो आं नोंखौ जे बेसेबां मोजां मोनो
गोसोथोबाय नोंखौनो आं गोसोथोबाय नोंखौनो आं बोरै खोन्थाबावनो आं नोंखौ जे बेसेबा मोजां मोनो आं नोंखौ इसोरनाव बियै बियै सिबियो खुलुमो आं नोंखौ दहाय लायै लायै सुर आगानखौ आं नोंखौ इसोरनाव बियै बियै सिबियो खुलुमो आं नोंखौ दहाय लायै लायै सुर आगानखौ आं थैस' थांस'नि जुगे जुगेनि जोनोम जोनोमनि गोसोथोबाय नोंखौनो आं गोसोथोबाय नोंखौनो आं बोरै खोन्थाबावनो आं नोंखौ जे बेसेबा मोजां मोनो आं मोजां मोनो आं मोजां मोनो Oh shit. मा जानेमोन गारिया गाज्रि जादों जों दंना मा सिन्था खालामदों Eh Rakheng, सालायखौ हमथानाय खोथाखौ बुंथिबाय वाओ दिस इज वेरी है मस्त मस्त दिस इज वेरी है मस्त नोंखौ गारनानै थांनोजों बबाव रावबो गैया बे निजोम समाव ओइ सना सानैजों रायलायहैनि बै गौरां सेराव Help me! ओइ मा जादों भाई ओइ मिस्टार बेरे मोदैयाव मानो थांबाय हा मोजांखौ लोगो माबा जानखालां बिनिफ्राय थाम्फैया ओरैनो खारबा खारा मिस्टार बियो सोलोजों गावनि साननायखौ जाफुंहोनानैसो नागारो अब्लाबोदि बियो खबथार जायो बेखौ खबथारनोबा गोबां सोलोनि गोनांथि दं मिस्टार जायखौदि आं नोंनाव नुवाखै
आदा नोंनि खावलाया जि मोजांथार आइ मानोबा नांगौमोन नों आगै औ दे दे थांसै थेंक यू मिस्टार आंनि मुंखौ दैथुन दैमारि बुङो नोंनियालाय आंनि मुङा नीरा बसुमतारी नों आदा नङाब्ला आं दिनै रावनोबो मोखां दिन्थिनो हानाय नङामोन इसोर दं नीरा बिथाङानो बयनिबो रैखागिरि बहा थांनो फैयामोन लोगोनावसो थांनो फैदोंमोन आं लामायाव गारि गाज्रि जानानै अ आं बुजिबाय नों गाज्रि मोनाब्ला आं नोंखौ न'सिम दोनलांसै मानो गाज्रि मोननो थ'दे बिदिब्ला खाला खि जानाया आं फैबाय नालाय जाथारलायबाय ओइ गांगु र' आं हाथाव थांलै मादै दे हेल' सोर बुंदों आंसो मादै ए अरन हा माबाफोर खौरां औ मादै खामानिया जाजोबनो एसे दंबावो सप्ता खनसे नांबावगोन दे बिदिब्लालाय थानानै खामानिखौ मोजाङै फोजोबनानै फैबानो जाबाय बिदिब्ला आदैनो खिन्थाना होदो मादै दे खिन्थागोन दे बिदिब्ला दोनसै मादै दे दोनसै हा सोरनि फन बिमा अरननि फन ए आं सानखाथारदोंमोन हा माथो बुंहरखो ए खामानिया दंबावोनो सप्ता खनसेसो नांबावगोन होननानै बुंहरदों ए हा थाबावथों गथ'आ खामानिनि फारसे सांग्रांखाबो खामानिखौ फोजोबनानैसो फैखागोन बियो सोर जाखो आइ बिथाङा दैथुन दैमारि पापा गोजोन्थों फिसा हामबायसै दे पापा दिनै बे आदा नङामोनब्ला नोंसाजोआ रावनोबो मोखां दिन्थिनो हानाय नङामोन मा जायामोन जेबो जायाखै मादै लामायाव माखासे दुथांफोर लोगो मोनदोंमोन बे समावनो आं हाब्बाब फिसा नोंसो दिनै इसोरनि महर लानानै आंनि मान इज्जतखौ रैखा खालामबाय इसोरा जेब्लायबो नोंखौ देरहासार खालामथों खैफोद आफोदाव सहाय होनायानो सुबुंनि धोरोम आरो नों थिगखौनो बुंदों फिसा नाथाय नों बबे गामिनि आं थियागुरिनि मादै आफानि मुंखौ निबारन दैमारि बुङो मा नों निबारन कन्ट्रेक्टरनिसो फिसाला जोंथ' बिराद मोजां सिनायलायगौ जों गोदो गुवाहाटियाव मिटिङाव लोगो मोनलायदों हा आलासिजों बिदिनो रायलायबाय थानोसै न' सिङाव जिरायहोला मेंनानै फैनाय आं थांसैमोन नामा मादै न' नेभार आं नोंखौ ओरैनो हगार हरा आं बुंखादोंमोन ना नों जोंनाव फैब्ला ओरैनो हगार हरा होननानै हा ओंखाम जानानै थांबानो जाबायना थाङाय बे अरन थाग्रा रुमावनो लानानै थांदो जागोन पापा फैदो दैथुन
नों बबेथिं दं आगै นี่ไปให้ बहाय นี่ไปให้ बबेहाय นี่ไปให้เข้าไปนะ ए ससमा हमनायखाय नुवाखैलै आं आगै มาเด้ออันนั้นเขาทำแม่มาแล้วมาเด้อ हाबाब आगै नोंखौ नुवाबा थानो हाथारलालां आगै Enggak. Mustaq. Untuk masa deh. आयौ आगै गरमनि थाखायनोथ' आं थादाबोरबो लाबोखादोंना Ayo, kulit kulit kadeh. Hona. जादो आगै Hona. दहाय गरमावथ' उखुन्दै खुग्लुंलायथारनायमोनलै आगै Boleh mandi kedua. आया गरमा गरमनि जानो हामालै आगै थान्दाराव बिगोमाया रागा जोङो गुसु जाबायदां आगै जानो सिथाबलाय लांनोसै आगै खब जादो दे आयदै लोगोआ मानो इसिबां मानो सिरि सिरि जादों मानिथो दुखु सामफ्रोमबो हिर'जों थानो मोनो रायलायनो मोनो आरो मिनिनो मोनो बिनिखायनोथ' लोगो दसे नुवाब्लानो थानो हाला मुम्बाइआव थांदों सप्ता खनसेनि बारबाय माब्ला फैगोनथाय सप्ता खनसेयानो बिदि हालोब्ला बोसोरसेब्ला मा जागोन नों माबोरै गोसोनि खोथाखौ बुंनानै लादोहाय लोगो समाव हले रावखौबो नेनानै थाया आं बोरै खिन्थानानै लानो हानो बिबा मा सानो आं जुदि आंनि गोसोनि खोथाखौ बुंनानै लायोब्ला बियो जुदि गाज्रि सानोब्ला आं बेजों बोरै नुजानो हानो नोंनि गोसोनि मोन्दांथिखौ आं बुजिबाय लोगो नाथाय बिब्दि होननानै गोरबोखौ खामलि होबाय थायोब्ला हाथफ्ला जानानै अखाजों सुस्रालांजोबगोनबो आं जेरैबो लामाखौ नुहुरासै मादै खालामबावगोनथाय आंनिब्लाथ' खोथाया सिदा लोगो हमनांगौ आरो रोखायै बुंना लानांगौ मिगदि रिजाल्टनि थाखायल'सो साननांगौ जादों थ' थांदिनि हाब दिनैसो नुथारबायलै बसुमतारी नोंथां ए दैमारि नोंथां माबोरै दं दङ गाहामैनो बोरैथो दङ नोंथाङालाय दङ अबंलावरिनि अननायाव दासान्दि गाहामैनो दङ अ माबाफोर लानो नोंथाङा औलै सामब्रा सेन्देलसो लांफैब्रबदोंमोन आं जरासे जोथारलिया माथो नंगौ जोथारलिया आदसा नोंथांनि बे गथ' दैथुना दासान्दि मा मावगासिनो दङ अ गथ'आ दासान्दि आंनि बिजनेसखौनो सामलायगासिनो दङ उनाव गावनो साक्सेस जानो हायो ना हाया हागोन बियो हागोन गथ'आ इन्टेलिजेन्ट आरो गोसो गुदुंखा साक्सेस खालामनो हागोन बियो आदसा नोंथाङा आंनि गथ'नि सोमोन्दै एसेबो मोजां मिथिगौब्ला काइन्डलि नोंथाङा आंनो मोनसे खामानि मावना होदो मा खामानि नोंथां खामानिया जेबो नङा नोंथां जोंहा मिसेसआ खालि बिहामजोनि बाथ्राल' बुंबाय थाथारो अन्नानै नोंथांनि नोजोराव सोरबाफोर दङब्ला आंनो खिथादो मानसियाथ' दासान्दि आंनि नोजोराव गैथ'वा नोंथां नङा नोंथां दानो नांलाया दे उनफ्राव सुलु लानानै खबर हरबानो जाबाय ना माबोरै नोंथां जागोन दे नोंथां बिब्दिब्ला थांलायलायदिनि नामा जागोन दे
आदसा बिथां मुसुमतारिया न'आव गैया नामा? ए दङ जिराय जागोन दे थां आइ नोंनि पापाखौ लेंना लायथां जागोन मामि पापा आलासि फैदों सोर आइ ए माथो नोंथांसोलाय औ नोंथां जिराय दे जिराय जागोन दे जागोन
हाबेसे गोबावसै नोंथां? नै बावाखै नोंथां दासो। नोंथाङाथ' लोगो मोनलायफेराखै? नैबे जाहैबाय आंनि बिसि रम्भा। खुलुमबाय। आरो नैबे नायल' जाल' फिसाजो नीरा। जागोन आयं जागोन। थांनाय आलासिनो साहा फुदुंना लायथां। जागोन पापा। बिदिब्लालाय नोंसोर रायलायथ'दो। जागोन दे। आं गय लायनोसै। हा बबेनिफ्रायथो फैखो नोंथाङालाय? आं प्रजेक्ट डाइरेक्टरनावसो फैदोंमोन नोंथां खामानि सुलु लानो थाखाय। दा खाथिखाय नोंथांनाव एसे हाबफैब्रबनाय जाबाय। मोजाङानो जादों। फैखाखारियाबो गोबावसैमोन। आजावदो नोंथां। जागोन। बे बोसोराव महा मोनखो आयं? बिएससि पार्टआनो होदों। पापा बिदिब्ला आयंआ दसे जिरायथ'दो आंहा कलेजाव एसे खामानि दं आं थांदिनि। जागोन दे। परिखाखौथ' होदों, रिजाल्टआसो मा जायो? पासआथ' जाखागोन नोंथां। गथ'खौ नायनानैनो गोसो गोथौ नुखायो। पास फेलाथ' बिदिनोसै। हिन्जावनि फिसा खाफाला माब्ला गेवगोन। बिमायाथ' खालि बिनिल' जिंगासियो। जिंगासिया जायो। ओरैनोबा सासेल' फिसाजो। दानि गथ'फोरखौ खुरि बैसोआवनो ओरैनोबा बुरि नुयो। हाब बिदिब्ला जाथारबाय नोंथां। बाथ्राया फंसेयानो जाहैबाय। मा बाथ्रा नोंथां? नोंथाङाबो बिजामादैनि जिंगा, आंहाबोसो बिहामजोनि जिंगा। प्रब्लेमाथ' एखेयानो। बे प्रब्लेमखौ नोंथांजों आंजों सल्भ खालामनो हाथारगोन। बियो माब्रैहाय नोंथां? नोंथाङा जुदि जेबो बुंनांगौ गैयाब्ला नोंसाजोखौ आंनि फिसालानो बिहामजो लांसै आरो नोंथाङाबो आंनि फिसालाखौ बिजामादै लादो। जा होमब्ला नोंथां? हाब नोंथाङा माथो आंनि गोसोनि खोथाखौनो बुंबाय माथो। ना मा होनो बिमा? नाथाय फिसानाव। हाब फिसानावलाय मानो सोंनांगौ जाखो? आं मिथिखागौ आंनि गथ'आ आंनि बाथ्रा फंसे फेलें खालामा होननानै। दे बिदिब्ला नोंथां थांलायदिनि। दे। हाबानि दिन थारिख खालामनो उनफ्राव फैलायदिनि नङा होमबा? जागोन दे। आरो खुलुमबाय। खुलुमबाय। गथ'आ थारैनो जोबोर मोजां बिमा। जोंना आइ निराया आलो खुसियैनो रायजो मोनजाहैयो। नै आगै आं नोंनो मा लाबोदों दे। मा बुस्थु? थालिर। आयु गोदै जाथारगोनदां। मा थालिर बियो थाइथामल'? थोद जाम्बि बेखौनो मिथिया। आइ लाभ इउ थालिरलै आगै। आइ लाभ इउ थालिर? औ। आयु आं बेबायदि थालिर नाम खोनाफेराखै। होद जाम्बि बे थालिरखौनो मिथिया। थारमानि आइ लाभ इउ। आं नोंखौ मोजां मोनो। लाजियो मा सोरबा खोनागोन। आयै जाम्बि बिदिब्ला नैबे थाइसेखौनो सानैजों सफा सफा जाग्रोदिनि। दे जादो दे आगै न'। जादो। आगै